गिबियावनो नोंथांमोननि मिडियाखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। आंनि मुङा लक्षिसार बसुमतारी। दिनै आङो BPF आव जयनिं जाफैनायनि मेन उद्देश्य एबा खारनानो जाहैबाय जे जोंनि दानि सोलिफु सरकारखौ जों नायनानै जोंनि मेगनजों नुबोगासिनो आरो जोंल' नङा, जोंनि गासैबो गामियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो नुबोगासिनो जे माबायदि डेभेलप जादों, माबायदि उन्नति जागासिनो दं बेखौ नुगासिनो। सिगां माबायदि उन्नतिमोन, दा माबायदि उन्नति जाखो जेबो गैया। सिगां जेरैमोन दाबो बिदिनो, थिग बिब्दिनो दा बे एखे प्लेटफर्माव थाबाय थानायखौ नुनानै जेबो गोजोननाय मोनाखै। दा बेखायनो जों गोजोननायखौ नागिरदों जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय, जोंनि जाहाथे फिउचाराव फैबाय थानाय जोंनि माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर आरो जोंनि थाखाय आरो जोंनि बिमा बिफानि थाखाय जों गोजोन नागिरनानै दिनै जों BPF आव जयनिं जाफैदों। जे जोंल' नङा, आंनि गोबां लोगोफ्रानो दिनै जयनिं जाफैदों आरो बेल' नङा जे आरो उनाव जों फैबावगोन, जोंजों लोगोसे गोबां लोगोफोर दंबावो। दिनै समनि आंखालाव जों दिनै जयनिं जाफैनो हायाखै। बे जोंनि लोगोफोरा आसा खालामो बिथांमोना फैजोबखागोन, 100आव 100% सियर बिसोरो जोंजों दिनै BPF आव फैगोन आरो BPF आव जयनिं जाफैगोन। खुंथायाव थानाय BPL हानजाया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोन फैबाय होनना बुंदों। बिथांमोना बुंगासिनो दङ 100आव बियो 30 बा 20% जेबो जाया बियो। बिथांमोननि माबायदि जेन'बा उन्नति जादों, माबायदि सैथोथि देखायगासिनो दं बेखौ बुंनांगौब्ला जों जेबो मुलाम्फा गैया आरो। जे नुबोगासिनो दङ बिथांमोना गामि एरियाफ्राव गोरिब गुन्द्राफोरनो न' होदों, सोरनोबा न' होदों। 1.5 बोसोर 2 बोसोर जाबाय बिथांमोननि सरकार सालायनायाथ'। सरकार सालायजेननायाव होनायनि न'आ दिनैसिमबो कमप्लिट गैया, सोरनाबा इथाफ्रा कमप्लिट गैया, माबा थिं दोलाबायना होदों। माबा जों नुबोगासिनो दं जोंनि गामि एरिया खाथिफ्रावनो जानायनि चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि थुक्राझाराव जादों। बिथांमोना मा होनो इथाया गैजोबा जाहैदों बुंनायफ्रा, इथायानो गैजोबालै सफैजोबाखै बाजै, बेखायनो थिं दोना होनसै। नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै आननेसेसारि बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोना मनक लाबगासिनो दं। सोरखौ मन'दों? जोंनि बिमा बिफा गोरिब गुन्द्राफोरनि थाखा फैसा जा मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ बिथांमोना मनक लाबनानै जागासिनो दं। बेफोरखौ नुनानै जोंनि गोसोआ गोजोनाखै, जे जोंनि बिमा बिफाफ्राबो गोजोनाखै। जोंनि बिमा बिफाफ्राथ' मा जाम्बा जाम्बि, बिसोर जा बुङो बेखौनो लागोन। बेनिखायनो जों दिनै गावनो गाव बिमा बिफाफोरखौ बुजायनानै जे आयै आफा जों खौसे जानांसिगोन, जों बुजिनांसिगोन गावनो, बिदि साननानै जों दिनै जयनिं जाफैदों। आरो जोङो इयुननि थाखाय आरो जोंनि थाखाय जोङो मोजांखौ लुबैनांगौ, मोजांखौ हास्थायनांगौ साननानै जों दिनै बेयाव हाग्रामा सारनायाव जोङो जयनिं जाफैदों। सासे फरायसा हिसाबै फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ मा खावलायनो सानदों? आं बुंनो सानो जे आंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन फंबाय बिनानावफोरखौ दे जोङो मोजांखौ माने गाव गावनि फरायनायाव लिरनायाव जे मोजां मोनसे लाइफ दानायाव जोङो हारसिं हाया, सोरबा बिमा बिफाजोंबो हाया। जों जाथि हिसाबै जोंनो जाथियाव सासे गोख्रों मोजां दैदेनगिरि नांगौ। बेनिखायनो जोङो जुदि मोजां दैदेनगिरि, मोजां जेन'बा खुन्थिया थायोब्लासो जों गाखोलांनो मोजां, जुदि मोजां जांख्ला थायोब्लासो जों गोजौ थाखोसिम जों सोलोंथाइखौ लानो हागोन, गाखोलांनो हागोन। बेनिखायनो दिनै आं बुंनो सानो जोंनि इयुन जेनेरेसन फंबाय बिनानावमोनखौ जोङो गोसो सोलायनांगोन जे बै मोजां जांख्लाजों जों बोरै गाखोलांनो मोनगोन, मोजां जांख्लाखौ जों बोरै फसंनो हागोन, बेखौ साननानै जोङो बयबो सेन्सलेस जानांगोन आरो जों मोजांथिं मोजां फारसे आवगायबोनांगोन। आरो जोङो दिनै बे BPF आव जयनिं जानाय बायदि जोङो जाफैनांगोन। आरो जों BPF नि साफ्रोमबो सोद्रोमा, साफ्रोमबो बिजाथि बिथांमोनखौ जोङो फसंनांगोन। अब्लासो जोंनि जांख्लाया मोजां जागोन आरो खोब गाखोनो इजि जागोन। आरो जोंनि फिथाइखौ जों मोजां गोरलैयैनो खानानै जानो हागोन। आं दिनै बेखौ बुङो।